खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि YouTube चेनेलाव बरायनाय जाबाय। आंनि मुङा सनालि बसुमतारी। आसा खालामदों आङो नोंथांमोना आंखौ अनसायगोन आरो नोंथांमोननि अनसायनायखौ आं मोनगोन। दिनैनिफ्राय लानानै आङो बे YouTube चेनेलावहाय ब्लगजों लोगोसे कभार भिडिअ बानायनो होननानै सानदों। आसा खालामदों आङो नोंथांमोना आंखौ अनसायगोन। अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब आरो बेल आइकनखौ थुनानै होदो। आरो आंहा एसेबां रोंगौथि गैया, आंहा टेलेन्ट गैया, थेवबो आङो दिनै नाजागोन, ट्राइसो खालामदों। आंहा बुंनायनिबो जेबो हुदा गैया, थेवबाबो नोंथांमोना जाबाबो जायाबाबो आंनि भिडिअखौ नायगोन आरो आंखौ सापर्ट खालामगोन। नोंथांमोननि सापर्ट मोननो थाखाय आङो नोंथांमोनखौ खावलायहरबाय। दिनैनिफ्राय लानानै बे ब्लगखौ जागायगोन। आं दिनैनि फार्स्ट ब्लगाव होननो सानदों जोङो थाइजौ जानो नागिरदों। आंनि फार्स्ट ब्लगाव नोंथांमोना आंखौ थाइजौ जानाय नुगोन। आंनि ब्लगाहाय आंनि चेनेलाव आंनि ब्लगा थाइजौ जानायजों सुरु जागोन। थ'दो बिदिबा जोङो थाइजौखौ जानोसै, नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे नायफादो। जोङो लेंखांबाय, लगायनोसै हालदै संख्रि ओमफ्राय बाथोनबो देना लाखाबाय। देनजानानै गोसा जाखागोन। हालदैया बांद्राय जागोन। भिडिअ देखायना होनि माथो मोनलायलायगासिनो। फाइनालि लगायखांबाय, जानोसै आरसेन्स ना जाग्राफोरखौ देखायनो आं र' फालौआबो देन्जार जाखादों, गोखैयाबो देन्जारखा। बामोना दख'ना मस्तु दख'ना बेखिनिया जों साथाम ओमफ्राय सानै ना जों आखाइयाव मोनसे आखाइयाव जाखाया आखाइयाव जागोन आरो आलि दाना आखाइयाव जागोन जेरावबो देन्जार बे सानै बारा जानाय नङा दख'नानिया र' नांगौ नांगौ आरो संख्रि जानांगौ एसे दायो जोङो जानोसै, नोंसोर नायदो। जाग्राफोराबो गावबागावसो लानाय खाजोब्बाय। गैया माथो ओमफ्राय थेमाखौ ओरै दोनो। आरे होथेजायोसो, आखिथिं मबाइलखौनो हमनो रोङा आङो। बिलाइ जाग्राफोरा हाय नुब्रा खोथि जानांगोन दे। टेस्टि माबायदि जादों? टेस्टखौ गोथाव माबायदि जादों? गोथाव बरिया जादों। आं जानानै नायनोसै, दहायबो सायखांखाबाय आं। देन्जार आलु गोसा आरो देन्जार गोखै फाग्ला जाखादों। फाइनालि जोङो दायो जाखांबाय। आंल' जाखांबाय दे, इसोरो जाखाङाखै नै। आलुसो दोनो आलुसोरे माने जोंहा मेदामाबो जाबाय थादो। माबायदि जादों खोन्थालाय? बहुत टेस्टि जादों। लाजियो बिथाङा। एक्चुअलि आंबो लाजियो, माने फार्स्ट टाइम ना बानायनायनि जेबो हुदा गैया, ओंखायनोथ' लाजियो। आंनि बिनानावाबो लाजियो। दायो जोङो जाखांबाय। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअआ एसेनोसै। थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन। बाय बाय होनहरदो दे खनसे। बाय बाय।